deh, आखाइखौ deh. Chicken pakora ready जाबाय. Homemade. Homemade आरोना जोंना homemade style restaurant style नङा. ओरै फट' मोनोना सोनाब खामबा बेखौनो खालामदोंमोन फट'खौनो मोनसेबो मोनाखै ओमफ्राय नुवाखैबो स्क्रिनावबो नुवा फट'बो मोना ओमफ्राय गोजोनाखै आरोना बेखौनो जोङो दिनै खालामगोनसै बेलेगाव. हेलौ रायजोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो हिन्जावनि चेनेलाव दिनैहाय जोंबो थांगोन होनदों बङाइगाव हस्पिटालाव एसि दंफैसो दसे एसि लानो हादों जोङो रुबायनो हागोन नोंलाय एसिखौ फेसबुकनि एसे $100 एसे बारा जादोंमोन ओमफ्राय इउटुबनि एसे $100 बिदिजोंसो ओमफ्राय केकनि एसे लगायनानैसो बायनो हादों गासै बेसेबां थांगोन होनोमोनलाय 45,000 एसि लानायावनो गोलोमबावबाय नों थोस माजा थासै रिमटनिसो थासै फांखाफ्रानो अन होबाय 1 हरना 2 हरना 3 हरना 4 हरना 5 होनो 5 होआलै जिलागान न'आनो 2 होबाय दा 2 होबाय जोङो स्पिडनि ओमफ्राय बेवहाय नोङो स्पिडखौ बारायनोबो हाबाय खमायनोबो हाबाय आं लाहाथारा सबसे ल'आवसो लायो बेबो आंनि थाखाय स्पिडबावसो हायाखै बिदि लासै सना लासै सिमेंखायो सिटबेल्ट हागोन गाननो ना हानाय नङा दा गानसै दसेयाव रायजोफोर नै बायहेरायावहाय ओरैबायदि सान्दुं थिं अखा हाबाय थानानैहाय सान्दुं दुंनायनि ना ओरैबायदि थिं मिस्थि जायो नै मिस्थि बेंटल बाजारावहाय मिस्थि लाग्रोबाय फिसा दं नै अयथासार सान्दुं नै सान्दुंआ खामजोबसिगोन माथो एसि लालांनोसै खाराव आरामनो एसि नङाला हालि ओंखारबाय दा गरमानो एसि जानो हायै मानसिया आङो ओमफ्राय एसि लालाबायनो डिसेबग्रासफोर दंखायो आरोना एसियाव गुसुआव थालाबो सिबखागोन आरो बियो अयना इस्रा मानसियानो साफागुरि मोनफैबाय नै जोङो दायो मेथाइ जानो लुबैदों नामा बायदिसिना बोरैल' जानो लुगैया हा मिस्थिल' जानो लुगैखायो जोङो दायो माबायाव थांग्रोगोन आरोना लवार आसामनि डक्टर माबा गायनोकलजिस्टनाव सोंनानैसो जोङो थांगोन आरोना अबाव थिनहरो बे माबानि थाखाय आरो सोंहैग्रोनोसै मोनथिया जोंबो रावबो खोन्थानो रोङा जोंनो फैलाबायबाय जों गिदिर सानैजोंनो हस्पिटाल सिङाव हाबबाय जों दा नै वाव दा रेफार लाना फैबाय आरो जोंनि मेडामनि नाम लाहैनोसै प्राइम डायग्नस्टिक पागलास्तानावहाय एफा गरम मोनजोब्बाय आं दायो जों नै थांगासिनो दङ पागलास्तानावहाय नामानो देन्जार माथो पागलास्तान माबालै लोगोफोर फट'खौनो मोनाखै फट'खौ नायनो ओरै फट' मोनोना सोनाब खामबा बेखौनो खालामदोंमोन फट'खौनो मोनसेबो मोनाखै ओमफ्राय नुवाखैबो स्क्रिनावबो नुवा फट'बो मोना ओमफ्राय गोजोनाखै आरोना बेखौनो जोङो दिनै खालामगोनसै बेलेगाव गोजोननाय मोनथ्राखै आंखौ नोंखौलाय औ नुवा नालाय माथो गोसो मानसिफोरनिखौ नुयो जोंना नुवा होननानैहाय गोसोआ सुखुवाखै आरोना ओमफ्राय नैबेनो आरोना प्राइम डायग्नस्टिक्स बेयाव ना नै A few minutes later. दोनै जालाङो रायजोफोर थांफिननांसिगोन ओमफ्राय माबानो सानसेयावहाय माने सानैल' खालामो होनदों आरोना बेखायनो माने सिगां गाबोन बायदियाव फैगोनबा दोनै बायदियावहाय माने
Booking. appointment ready. ओमफ्रायसो जायो नों मिथिया इदि रावबो खोन्थानांगौ गैयाना दा नेक्स्टआव फैफिननोसै उनाव देखायनोसै फैफिनब्ला नै रायजोफोरा आं बानायनो रोंजोबखायो बेफोरखौहाय ओमफ्राय दिनैहाय जानोसै लुगैथारबाय किल' खानामा आं बे गोदैखौसो जायो गोदैल' जानो लुगैयो ओमफ्राय बेहा बेखौ जागोन साम'सा ओमफ्राय आंहा बे गोदैखौ जानोसै नै आंना माबायदि गोथाव थाव खामानि जायाबाबो जाबायलै आरो मोजां फैबाय ने कल खालामखादोंमोन दहाय जोङो ओमफ्राय हमाखै ना माने गदाव दं फुङावसो खालामगौ ना नयथा दा मिथिबाय The next day. हेलौ लोगोफोर गुड मर्निं जोंहा दिनैहाय नै आलासिफोर थांफैसिगोन आरोना मामामोना ओमफ्राय बेनि थाखायनो नै ओंख्रि संगासिनो आङो ना संदों ना बेदर जानो बाबायनो आरोना बेदर जागासिनो होननानैहाय बेखायनो दिनैहाय ना संदों आङो थांसिगोनखाय नै हेलौ बोरो बाजैनोलाय मा खालामदों हेलौ गाइजमोन केक बानायगासिनो आं होनदो ओमफ्य नै बिथिंहाय थांनो लुबैनानैनो थांथारसै खारेन्ट गैया आलासि फैबासो बिदि जायो गासिबो फैखारोना असाइसखा बोरैबा आधा केजि केक लागाव आनो थांनो लुबैबाय हा थांनो लुबैयाखैनो थांनांबावदो चिकेन पक'रा रेडि जाबाय हममेड आरोना जोंना हममेड स्टाइल रेस्टुरेन्ट स्टाइल नङा कालारलेस साखिदो कालारलेस ओरै एवगासिनो एवगिरि पक'रा हममेड पक'रा टेस्टि खोन्था पक'रा औ हममेड चिकेन पक'रा टिकले थांसै दे थांसै आमायाबो थांसै आनैयाबो थांसै नों थाङा बाय बाय नै हुइ नानि सना बाय बाय थांदे आलासि जानो थांदे थांगोन दा नों थाङो थांफायो आइ सना आयु सिपेनबाय खुलुमबाय वाव दिजेखौबो ले आबैया नै आबैया नै आबै मा आबै थांनो खारबाय माबायावसो जोंनो आंखौबो आमाइखौबो आनैखौबो आयो आबैखौ खुलुमलै आबैखौ फैसाखौ बांबाय दा आयै बे जानानै फट' लानि दे बामनानै फाय सना नायबाय थानांगौ आङो थिखियानो थेंक इउ होननानैखौ खुलुमदो दे जाबायलै मेना सना लोगोसे दे मामी दे मालाबा थांदो नै बाजैनि फिसा दे आदियालाय मा होनो गाबा थांफानोसै आं सोनोसै नों थांफानाय नै आयो आनै दे जाबाय दे सना गुलाव जादों गिदिर देरथोंसै ना आबाखौबो आयु बिफाखौबो सनाया होनो होननानै थांफानायदों
Kaya. Tara dia deh. Jeneng kangen det bawa deh. 1 hour later. नै जोङो दिनैहाय सन'ग्राफि खालामनो माने एन'मेल स्केननि थाखाय आरोना फैफिनबाय आरो जों दिनैहाय नै दिनैबा जासिगोन एपइन्टमेन्ट लाना दोनखादोंमोन नालाय ओमफ्राय दिनै जासिगोन आरोना लोगोफोर नेबाय कार्डखौ होबाय बेयाव ओमफ्राय दायो नेगासिनो पियालिसो नै पियालि ओमफ्राय नै Baru ke? Nudah. Nudah. Dah jangan report nih kasih dong. Mensikin nang report apa nih? Dup nih. Oh, खोनादों खौबो होदों Ini kena kakek? हाजोखौबो खोनाजोबदों दिनै Nggak hajengnya? खोनायाखै होजोंहाय Nggak taruh dong deh. Reportku dapat mana kok? Mami mau kode nih siang. New Boy kau railway station now. Để thằng đó đi. Này. Đây. Bye. Chill. सफैबाय रिपर्टआ एबा खाथि नामा बिदि नुयोमोनब्रा ओमफ्राय जोंना सिखारासैना नायनोसै दे नायनि सब नायजोब्बाय आरोना नै गासिबो अके सब थिगनो मोजां मोनदों गोसोखौ एभ्रिथिं इज अके नो प्रब्लेम फरायजोब्बाय आं नै आगैया नै Sini agaknya. नों फिखौ मानाय बेयाव Pakai apa nih? पागल Tadi agaknya kudu dia. Oh gari dia. Agaknya kudu mah. दे आगैखौ दे Aduh dong. लोगोसो जागोन नि दानो Agaknya आगैखौ नायनो होननानै agaknya nih. Agaknya nih megon, gontong, kuga. नै आगैया नै Ini kuga bimle. Oh, gontong. Megon. Kapal. Wah. Akai. Mbak akai nih akai deh. Ani kuba. Kapal. Papa. Mana agak kau guna na? Mana? Agak kau? Agak guna na? Bukan sih asal ya? Oleh gaya? Siap. Saya simpan. Le.